Please, Pak. So guys, माने जों दिनै मोनसे फिसा पार्टी खालामगोन आरोना माने जों दा बेंगालराव दं माने दाख्लै सानसे सिगां नोंथांमोना नुखादों जानो हागौ आं फैनायखौ दा जों माने दिनै दुर्गा फुजानि लिभ नालाय बेनिखायनो जों माने फिसा पार्टी खालामगोन आरोना नोंथांमोनाबो इन्जय खालामदो दिनैनि ब्लगाव माने दिनै लबारबो लाबायानो जों मोनसे हाजोआव थांनो नागिरदोंमोन थांनाय जागोन ना जाला बेखौ नायनोसै आरोना स' गाइस दिनैनि ब्लगाव नोंथांमोनाबो इन्जय खालामगोन होननानै आसा खालामबाय आरोना स' गाइस बहुत इन्टारेस्टबो जानो हागौ आरोना दिनैनि ब्लगा नोंथांमोनाबो नायदो स' बेनो आरोना भिउआ नायनो हागोन बेकग्राउन्डथिंबो बिदि खाथियाव दं बै हाजो नुहुरनायाव थांनो नागिरदोंमोन जों माने बेहाय थांनाय जाथ'नाय नंला आरोना माने एसे लोगोफोरबो फैलागासिनो बेनिखायनो जों थांथ'नाय जाथ'नाय नंला नोंथांमोन नायलांबाय थादो Giranau Zahil. माने इन्टारेस्ट मोनदोंमोन आरोना पार्टी खालामनो थाखाय माने बोसोराव खनसेल'सो बिदि बेरायनो मोनो आरोना बेहाय माने गोबां बेफोरबायदिनो लेबार मावग्राफोर होननानै मा बुंनांगौ जाखो बिदिखौ स' दानिबाथ' माने मावाब्लाथ' रावबो मोनजाखाया नालाय बेफोरबायदिनो मावो आरोना बेफोरबायदिनो गोबां मानसिया आसामनिफ्राय बेनिफ्राय मावनो फैयो आरोना आसामनि मानसिफ्रा गोबां बेहायनो मावनानै बेफोरबायदिनो बोसोराव खनसे बेफोरबायदिनो लिभ मोनो आरोना लिभ मोनबा बेफोरबायदि पार्टी खालामो माने नोंथांमोनाबो नायलांबाय थादो स' गाइस दा बेलासिनि 5टा जाबाय आरोना दा 5टा जाबाय माने दिनै माने पार्टिया दा 8टा 9टानिफ्राय जाफिनगोन आरोना नोंथांमोननो देखायनो नाजागोन माने दिनै दहाय जा बेफोरबायदिनो बुंथावै बाथ्राफोर बुंलांबाय आरोना बेफोरबायदिनो फेयोबाथ' बेफोरबायदि जाखायो नोंथांमोना बुजिखागौ नोंथांमोनाबो बेफोरबायदि ट्राइ खालामनो नाङा आरोना मानो होननानै बुङोब्ला गुबुन जायगायाव फैनानै नोंथांमोनाबो नाङा आरोना स' आरो बेकग्राउन्डखौ नोंथांमोननो खोन्थागोन माने बेफोरबायदिनो आसामनिफ्राय फैनाय बर'फ्रा बांसिन बे जायगायाव फैयो आरोना नोंथांमोननो देखायनो नाजागोन बेहाय बांसिनानो बेहाय मावो आरोना आसामनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बेहाय बांसिन मावो नोंथांमोना नायबानो जाबाय आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन बेहाय गासिबो बे एरियायाव गासैयावबो बांसिनावनो बर'फोर मावजोबो आरोना बेहाय जेसेबांनाखि आसामनिफ्राय फैयो बेहाय बांसिनानो बेहाय बे जायगायाव फैयो आरोना बे जायगायाव फैयो आरो बे जायगायाव मावो आरोना बांसिनानो बे जायगायाव मावजोबखायो बेफोरबायदिनो आरोना बे हाजो सेरजों आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' गाइस बेकग्राउन्ड लकेसना बेफोरबायदि आरोना बेहाय नोंथांमोनाबो जानो हागौ बे गासैयावबो बर'फोर मावो आरोना बेहाय बे जायगायाव गासैयावबो बर'फोर मावजोबो बै हाजो सेर नुहुरनायजों बांसिन बर'फोर गोजा आरोना बेहाय गासैयावबो मथा मथि बेहाय हारसाफोर गैया आरोना बेहाय गुबुन जाथिनि मानसि गैया बेहाय बांसिनानो बर'फोर गोजा आरोना जेसेबां आसामनिफ्राय फैनाय मानसिफोर बेहाय माने बांसिनानो बेहाय फैयो आरोना नोंथांमोनाबो जानो हागौ बिथिंबो दं बिथिंबो बर'फोर मावो बै साइडजों दं आरोना बेफोरबायदिनो कम्पानिथ' नङा बे क्रेसार होननानै बुङो बिथिं बर'फोर मावो बैथिंबो दं आरो बैथिंबो दं नोंथांमोना नुहुरदों जानो हागौ बेहाय खवारि दं आरोना गेजेराव बेसेबांबा गोजौ बेहाय खवारिया बैथिंबो नुनो जानो हागौ नोंथांमोना बिथिंबो मावो बेहाय आरो नै बेहाय जोंनि आरोना बेहाय जों थायो माने आरो बे हाजो सेरजों बांसिन बर'फोर दंजोबो आरोना बैथिं माने बे हाजो सेर नुहुरनायजों नोंथांमोना नुहुरदों जानो हागौ बेजों बांसिन बर'फोर मावो आरोना बेजोंहाय बै साइड नुहुरनायजों बर'फोर गोजायानो आरोना बेहाय गासिबो मोनसे सिटिखौनो जायो आरोना जों माने बहुत बर'फोर आरोना जेसेबां आसामनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बेहायनो बांसिन फैयो आरोना नोंथांमोना नुनो जानो हागौ बै सिङाव मोनसे कम्पानि बायदि दं आरोना नोंथांमोना नुनो जानो हागौ आं नोंथांमोननो जुम खालामनानै देखायनि बेहायबो बर'फोर थायो आरोना बेहाय नोंथांमोना नुनो जानो हागौ बेहाय बर'फोर थायो स' गाइस बे जायगायाव मावजोबो आरोना बांसिन जेसेबां बर'फोर फैयो आरोना बेंगलराव जेसेबांनाखि फैयो आसामनिफ्राय जेसेबां बेंगलराव फैग्राफोर बेहाय बांसिनानो बेहाय मावजोबो आरोना बेफोरबायदिनो कम्पानिफ्राव मावग्राफोरबो दं बेफोरखौ आं मिथिया खिन्थु बर'फ्रा बांसिन बे जायगायाव फैयो आरो बे जायगायाव मावो आरोना नोंथांमोननो देखायखाबाय आं नोंथांमोननो बे जायगायावनो बांसिन बर'फ्रा मावफैयो आरोना बेफोरबायदिनो आरोना दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामनो थाखाय दाबाव बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना शेयार थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामना लादो आरोना मानोना नोंथांमोना बे चेनेलाव बेफोरबायदिनो भिडिअ मोनलांबाय थागोन आरोना स' गाइस अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय